Hello friends, welcome to my channel. खुलुमबाय लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि इन्टेलिजेन्टफोरनि सानसुमैफोरनि मेलेमजिबिफोरनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव मेलेमजिबि नङा होननाय नुनो मोनदों। बिनि सोमोन्दै फंनैसो फोरमायनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम लोगो नोंथांमोन आरो आगदाथिनाय थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै लायाखैबा थुनानै लादो लोगो नोंथांमोन। जोंनि बर'नि जे इन्टेलिजेन्टफोरखौ सानसुमैफोरखौ मेलेमजिबि नङा प्लिज बिदि दाबुं अननानै। नङाब्ला जोंनि साफ्रोमबो बर' बिफानि मेगनाव मोदै गगोन आरो साफ्रोमबो बर' फिसानि मेगनाव मोदै गगोन। प्लिज अननानै बेबायदि दाबुं। जों जाबाय दानि जुगनि, बिसोर जाबाय बै जुगनि। जों जाबाय मोनसे खथानि, बिसोर जाबाय मोनसे खथानि। जों दानि जुगनि मानसिफ्रा बुहुत माने मबाइलाव बायदिसिना रोङो। जेनेबा सोरबाया फ्रि फायार गेलेनो रोङो, पाबजि गेलेनो रोङो, बायदिसिना मबाइलाव गेलेनो रोङो, मबाइलाव थुनो रोङो। बिसोर रोङा। बिसोरखौ जुदि मेलेमजिबि नङा होननानै बुङोब्ला मिस्टेक जागोन। जेनेबा हमनानै ला सोरनिबा बिमा बिफाया जब मावो, सोरनिबा माने बिफाया इन्जिनियार मावो, बिमाया टिचार मावो। बिसोरनियावबो बुहुत नलेज दङ, साननो हानाय गोहो दङ। बिसोरखौनो जुदि बिदि बुङोबा गाव गावनि आथिंखौ माने दाननानैसो लानाय जागोन लोगो नोंथांमोन। मिथिबायना? आरो फैबाय थानाय समाव जे जेनेरेसनफोरनि आरोबाव मा फैबावगोन? बिदिब्ला दानि जुगनि जि इन्टेलिजेन्टफोरखौ बै फैबाय थानाय जि जेनेरेसनफ्रा मेलेमजिबि नङा होनबा गनायगोन नामा? गनायनाय नङाना? बियो माब्लाबाबो जानो हाया लोगो नोंथांमोन। नेभार, बियो माब्लाबाबो जानो हाया। प्लिज अननानै बिदि दाबुं। बिदि बुंदोंबा मिस्टेक जागोन। नोंनि जि गुन गोनां सोलोंथाइ बियो मिस्टेक जागोन आरो मिनिंलेस जागोन। आरो ससियेल मिडियायाव फैनानै सोरबाया नांलायो, बायदिसिना बाथ्रानि राव नांलायो आरो अमा मोखां होनो, सोरबाया मावजि मोखां होनो, सोरबाया मोख्रा मोखां होनो, सोरबाया सैमा मोखां होनो, नाब्ले नाब्ला मानो बिदि बुङो? मानसियाथ' सिखा रुवाजों दायाखैना, इसोरासो सोरजिदों। प्लिज अननानै बिदि दाबुं। बिदिबा नोंसोर गासिबो बे बुहुमाव नाब्ले नाब्लाखौ बखिनायसो जादों लोगो नोंथांमोन। प्लिज अननानै बिदि दाबुं। अननानै खुलुमबाय। बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'बाय। खुलुमबाय लोगोफोर।